आंनि मुङा खुसबु बसुमतारी। थांनाय एचएस फाइनाल बेवहाय मा डिभिजनाव नों उथ्रिसार जादोंमोन? आङो फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हादों। लेटारा एडभाइस बड'आव दंमोन। इयुनाव मा जानो सानो नोंनि थांखिया? आङो उन्दैनिफ्रायनो पुलिस आसाम पुलिसावहाय गोसो दंमोन आरो ओमफ्राय दाबो आङो बेखौनो नाजालांबाय थागोन। नोंखौ फरायनायाव नोंनि बिमा बिफा नोंखौ सोर थुलुंगा होआ? आंनि बाबा मा आरो आबैमोन गासिबोआनो थुलुंगा होदों आरो। गोसोआ बिराद मोजां मोनदों। सिगाङाव आङो बिदि फार्स्ट डिभिजन थांगोनखौनो आङो सानाखैमोन आरो नाथाय इसोरनि अननायाव आङो फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनो हाबाय आरो दा गोसोआ बिराद गोजोननाय मोनदों। आङो पार्सेन्टखौ 66.8% मोनदों। दाथ' आङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव फरायोमोन, ओमफ्राय हस्टेल थायोमोन, ओमफ्राय दा हस्टेलाव आंनि लोगोफोराबो आंखौ सापर्ट खालामबाय आरो माखासे आब'मोन दंमोन बिसोर आंखौ सापर्ट खालामबाय आरो न'नियाबो हाजासे सापर्ट खालामनाय जाबाय आरो। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्रि जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्रि मक टेस्ट, इंलिश स्पीकिं क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।